दिनैलाय सान्दुं राजायालाय दुंगोना दुङाब्रा? आंबो मिथियालै फुजा जानो मोननायनि दिनैनि थाखाय दुंबाबो जायोलै फुजा जोबबाथाय जेसेबां अखा हायो हाबाय थाथोंसै। ओइ सान्दुं राजा दिनैनि थाखाय सानसे दुंनानै होदोब्रा आंहा जुथा सुनांगौ गस्ला लंपेन्ट सुनांगौ दाहाय फुजायाव गानलांनो। औलै बेबायदिनो थाथ'बा हामगौमोनलै हालाबा हामसिगौमोन अखाल' अखा नायनो बाबायलां। हे गसाइ हे सान्दुं राजा दिनै दुंथार दे अखाखौ दाहा होथार। आच्छा नोंसोर होनबानो आं मानिनांगौ जाहैबाय नोंसोर होनबानो आं दुंनांगौ नोंसोर होनबानो आङो थाखुमानानै थानांगौ ना लोखि फुजा नायनो थाखाय आंखौ दुंनो खोन्थादों दुङा माथो आं दुङा नोंसोरनो फुजा जानोबाल' आंखौ नांगौ नङाबा नोंसोरनो अखाल'सो नांगौ नङा होमबा हाथों अखायानो ओइ अखा मा जाखोहाय सान्दुं राजा होद साला अखास्रि मा साला मोजाङैबो अखा हायालै नोंनि अखा हानायखौ बोरमा फान्थायाबो गिनाय नङालै साला मा ज्रेद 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 हायो एकदमबारे दुम दुम दाम दाम एकदमबारे ज्राब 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 हाना होलाय सेंग्रा सिख्लाफोरा दुर्गा फुजा जानो हायो लोखि फुजा जानो हायो कालि फुजा जानो हायो बायदि खालामलाय। नंगौ नामा है आं हायाहाय मा सेंग्रा सिख्लाफोरा लोखि फुजा बेरायनो मोननाय नङा मेला थांनो हानाय नङा आं हायाहाय मा। इया नों बिदिसो होनबाय अखास्रि हाथारनांगोन नोङो हानांगोन। हायाहाय मा आंनि खोथा लायाबा नोंनि बे समायना महरखौ ओरैबायदि गाज्रि खालामगोन आं जल्दि हानोबा हा होनदोंना। है रहाय नोंहालाय मानिथो इसेबां दुखु जादों सान्दुं राजा? मनज मायाया आंखौ अना नोंसोरखौल' अनो बारखौजों आरो नोंखौजों आरो अखाफोरजों आंखौ मानो सैया बिसोरो आंखौ मानो मोजां मोना। नोंहा रागा खराथार नालाय। बे सान्दुङाल' जेब्लाबो दाय मोनखायो दा जेब्लाबो सान्दुङाल' दाय जाखायो नङा होमबा? नांगौबाल' नैबे सान्दुंखौ गोसोखाङो र' बेथा बेटिफोर र' माइ हानाय दिनाव सामफ्रामबो थाखुमानानै थाबाय थागोन आं माइआ मोनि बायदि जि सुनो नांगौना आंनो बिसोरखौ जि फोराननो नांगौना आंनो बिसोरखौ नै एबारनिफ्राय दरखार गैया दुंलानो आं एबारनिफ्राय उन्दुनासो थानोसै आं। एथबां रागा जोंबाय आरो नोङो सान्दुं राजा? माथोलै रागा जोंबाय आं माथो आंखौ अनथाराब्रा नायख्ल'ख्ल' मानो खालामो बिमा गदायनि फिसाफोरबायदि मानो खालामो साला नोंसोरखौ बारखौ अखाफोरखौ लानानै जि मेथाइ सुजुयो खन्थाइ सुजुयो नाथाय आंखौ लानानै रावबो मेथाइ बानाया रावबो आंनि रमान्टिक खन्थाइ लिरा नोंखौबा बा बे अखाया होननानै जि आराम रमान्टिक सुजुगोन आरो अखाफोरखौथ' सिख्लाफोरनि महरजों जि रुजुगोन बारखौबोथ' जि मेथाइ सुजुगोन जि रमान्टिकानो जाब्रुगोन गुसु बार बारदोंबा आंखौ सान्दुं दुंख्रावबा आंखौ रायोसो बेनिखायनो आं मनज मायानि थाखाय जेबो मोजां खामानि मावला। आयु इसिबां बोरबाय नों सान्दुं? बोरबाय आं जेब्लागो मानि बै एलबाम बानायग्राफ्रा आंनि मुङाव मेथाइ सुजुआ मेथाइ रोजाबा अब्लासिम आं सान्दुंखौनो दुङा नांगौबा बिसोर अखाखौ नोंसोरखौनो लानानै मेथाइ बानायबाय थाथोंसै एलबाम बानायबाय थाथोंसै बै एलबाम गाग्राफोरा आंनि मुङाव दोंसेबो मेथाइ सुजुवाखैना इसोरो र' बेथा बेटिफोर दे खालामो नोंसोर एलबाम खालामलाय नोंसोर माबायदि एलबाम खालामो माबायदि फिल्म खालामो खालामबाय था आंबो दुंनायाव गैलाब्रा सिरि उन्दुना थाबाय थानोसै आं। है सान्दुं बिदि दासान आं जुदि अखा हाबाय थानांगौबा फुरा बुहुमानो दैजों लोमफबजोबगोन। दरकार गैया आंनि मुङै फिल्मफोराव मेथाइ सोनानै होआब्ला सान्दुंनि मुङाव दोंसे मेथाइ खनाब्ला खन्थाइ सुजुआब्ला आं हले दुंनायाव गैलालै आं उन्दुबाय आं। है गावहा मानो बिदि सान्दुं? दाय साला अखास्रि आंखौ बुरखायनाङा नोङो साला नोंनि मुङाव खत्थ' हाजार सेंग्रा सिख्लाफोरा जि मेथाइ खनो जि रमान्टिक जायो आंनि मुङाव रावबो सेंग्रा सिख्लाफोरा रमान्टिक जानायाथ' गोजाननि बाथ्रा रायलायबावासो माथो एकदमबारे नोंसोरखौल' गोसोखाङो अखा नांगौ बार नांगौ जाबाय थायोना आंखौ माथो रावबो आंखौ गोसोखौनो खाङा रावबो आंखौ तालखौनो लाया खालि गावसोरनि खामानियावल' गोसोखाङो बिसोर आंखौ बे थाबायदिफ्रा फुजा नायनो थाङोनो नायथोंलाय बिसोर माबायदि फुजा नायनो आं हले उन्दुबाय।